हेलौ गाइस नोंथांमोनखौ राजिका गयारि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। नै आरोना जोंहा फुजा जाहैनो नागिरदों बिथांमोन मानि जों दा थांगासिनो दं आरोना। नोंथांमोना दा फुजाखौ नायनो हागोन माबायदि दा देखायगोन दसे उनाव। जों दा थांगासिनो दं नै सानाबा हाबहां जाबाय। नै आं दा न'आव मोनफैबाय लोगोफोर। नैबेयाव आं उन्दुयोमोन आरो जोंना आइया लाव बिजौ खादों दा फुजा थांनो ओंखारबाय नै बे आनैनो दांखो बे जोंनि आनै बाबानि बिनानाव बे जोंनि मादै बे मा होनो दादिनि हिनजाव। ओमफ्राय जों दा फुजायाव थांनो देलायगासिनो दङ रेडि जाखाबाय नै। ओमफ्राय नैबे आंनि बिनानाव उन्दै। ओमफ्राय नैबे आंनि फंबाय खारबाय खिनो खारबाय गाबगासिनोसो नै गाबगासिनो नै गाबगासिनो नैबे आंनि फंबाय आनैनि फिसाला हाय होनबाय जोङो थांसिगोन। हाय होनो दे हाय होनदो हाय। नै लोगोफोर जों दा फुजायाव सफैबाय। बिराद मोजां बुस्थु बिराद भिरानो लोगोफोर ओरैबायदि फांसन जागासिनो आरोना